जों अशोक गयारि बिथांनिसिम जोङो साबायखर बावदों आरो बावनो जोंनि मिडिया पार्सनेलनिफ्राय बड'लेण्ड रायजो बुब्लिनिसिम आङो साबायखर जासिहरबाय। दिनै बासबारि बडरामपुर प्राइमारिनि आन्दाराव थांनाय 13 थारिख मोनानि 1:45 हाग्रानि दुथां मैदेरा फैनानै जोंनि दिनै बासबारि बडरामपुर प्राइमारिनि आन्दाराव 16था न'खरखौ सिलिंखार खालामफैनायनि जाहोनाव दिनै अशोक गयारि सारनिसिम जोङो साबायखर जासिहरदों। जाय बिथांमोनहा दिनै दुखियाजों गरिब न'खरजों भुगिनानै थानांनाय बिथांमोननि अबस्थाखौ नायनानै अशोक गयारि सारा जे तिरपाल गांसे आरो बिसिनि जानाय लोंनायनि अबस्था माखासे प्रब्लेमनि जाहोनाव जानाय लोंनाय होफैनायनि थाखाय साबायखर बावदों। आं दिनै बासबारि प्राइमारिनि आफादगिरि जानानै बेखौनो बुंहरनाय थादों जे जोंनि बिटिआर सरकारनि नाजानायनि गेजेरजों जों दिनै गरिब गुन्द्राखौ बासियालासै जेखि जुनारफोरजों नासयजाया मानो जों बिथांमोननि सायाव नोजोर होनायनि थाखाय बा जोंनि बिटिआर सरकारनिसिमबो जोङो साबायखर जासिहरदों। आं दिनै बासबारि प्राइमारिनि आफादगिरि जानानै बेखिनिखौ बुंनानै आंनि जे जोंनि जेनाखि गामि थासारिनि समस्या बे समस्यानि सायाव नोजोर होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर जासिनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो बावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। गंबेसे न'खरफोरनो बेबायदि अनसुंथाइखौ होफैदों? ओरैनोथ' दा जोंनियाव अशोक गयारि सारा जोंनि मेगनजों नुनायाव 2 न'खरनो सहाय होबोबाय। जोंबो बेखौ गिदिंबाय थादों आरो मैया फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो थांनाय 13 थारिख खालि फुंनि जोङो 7:30 समायाव फरेस्ट डिपार्टमेन्टजों क्ल'ज जानानै जोङो नायगिदिंदों आरो दिनै बासबारि प्राइमारि हिसाबै आंबो दिनैहाय गिदिंनायनि गेजेरजों नुबोदों जे जाय न'खरा अबस्थाया गाज्रि बे अबस्थाखौ लानानैनो बिथाङा दिनै हाग्रानि दुथां मैदेरा माने गाग्लोबनायखौ जों नुनो मोन्दों आरोखि। बे ओनसोलाव मैदेरा उपद्रब होबाय थायो नामा? उपद्रबआथ' बिदिनो सम सम नैबे दैज्लां बोथोरबा दैलिक माने बोसोरफ्रामबो उपद्रबआ बानायफैबाय थायो। खिन्थु थांनाय बोसोरफोराव एसेबां मानि खालामाखैमोन। नैबे देग्लायनि बोसोराव आंनि नुनायाव माने बांसिनै गाज्रि खालामफैनायखौ जों नुनाय मोन्दों आरोखि। बेखौ प्रटेकसन खालामनो थाखाय नोंथांमोना फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो हाग्रा बिफाननि माबाजों सावरायाखै? जोङो बेखौ हाग्रा बिफाननिफ्राय फेरेंगा सारजों रायज्लायनाया जायाखै। जोङो गामि एरिया हिसाबै खिन्थु जोङो डिपार्टमेन्टलि मेसेजखौ होबाय थादों आरो थांनाय जों दाखालि 13 थारिख खालिबो आंनो फट' न'फ्रामबो थाङै फट' खेबनानै रेन्जारनो फट'खौ आपल'ड खालामनानै हरनाय जादों आरो दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय मा राहा लागोन बिनि राहानि माबाखौ जोङो मेसेजखौ दासिमबो इनफरमेसन मोननाय जायाखै। दा आंनि बुंनाया बेखिनियावनो